जिखि आसे आर'नाइ दे आर'नाइ लाबो जिखिब 100% जमदुवार समष्टि उइलियाम नार्जारी कोले पारिब आमार रबत उइलियाम नार्जारी इएम हब इएम एकबार नमस्कार खालामदोंब्रा मुक्लेश्वर कोन आछे मुक्लेश्वर आखानाय जेन खुलुमहर खेबसे बेनो दाजुआ मृत्युंजय नार्जारी बेबो इएम जागोन मिथिबाय सिनिफाय देखছে मृत्युंजयके देखे নাই आगे देखे নাই দেখছে আচ্ছা এখানে তো এবার টর্চ লাইট তো আসে নাই টর্চ লাইট আসছে থালা চাবি নাই গো এখন নাঙ্গল না দাঁড়ে নাও রাইলাইনিয়া এসে ঠিকই দं হব এইবার নাঙ্গলে সরকার বানাবো স্পষ্ট आरोबाव गेजेरनाथ मृत्युंजय नार्जारियाबो देरहागोन उइलियाम बिथाङाबो देरहागोन ओमफ्राय जोंना कसिगाव रबिराम नार्जारि श्रीरामपुर मुक्लेश्वर गुमा इन्टास बाबु आसे नाखि नाय मोनबायाव मोनबाबो फुरा ना देहा गसाइगावआव मोनबा समष्टि दं हेक्टिक फुरा देरहानाय नङा सानदों नामा देरहागोन बिराद मोजां देरहागोन जमदुवारबो देरहायो सराइबिलबो देरहायो कसिगावबो देरहायो श्रीरामपुरबो देरहागोन ओमफ्राय गमायाबो देरहागोन बिराद मोजां देरहागोन दाखालि कालि মই কম বেলেগ বেছি সময় নলওঁ নষ্ট নকৰিব মইতো আৰু ক'ব নালাগে নাঙ্গলত ভোট দিব লাগে বুলি আৰু ক'ব লাগিব নেকি আজি বুমবাवनांगौ নাঙ্গলত ভোট হে না বুমबावनांगौ আৰু ক'ব লাগে बुंबावनांगौ बालाय बुंनांला ना बुंबावनांगौ होमबालाय दाना सरकारा जिहेतु दाखासिगोन दाना खामानिखौ खोन्थादा बोरै थागोन नोंसिना बेनिफ्राय सराइबिलफ्रा जाबो क'क्राझाराव भट टेकिंआव जाबोनानै সময় फैनायनि शपथ ग्रहणत भट टेकिंआवलाय थांगोन ना थाङा दा थांनोबा माजों थांनो बेखौ खोन्थानांगोन ना थाबायनानै थांसै खस्थारि যাব যদি যায় কি দিয়ে যাব ট্রেন দিয়ে না কি দিয়ে হ্যাঁ खबर লাগিব না माजों थांनो थाबायनानै थांसै बेंगलाव लादोंब्रा कचबिहार आलुफोरनिफ्राय एसि बास लाबोदों मिथिबाय